खुलुमबाय आं गिबि गिबियावनो 22 नं दरंगाजुलि ब्लक इउपिपिएल दोलोनिफ्राय गासैनिसिम गाहाम हामलायनाय आरो साबायखर बावहरनाय जाबाय। दिनै सेन्ट्रेल इउपिपिएल दलनि बिथोन हरनाय लेखा जों 26 नं दरंगाजुलि ब्लक इउपिपिएल दोलोआ मोनसे बुथ सन्मेलन लानाय जादों आरो बे बुथ सन्मेलन लानायाव जोंनि 76 बुथफोर दङ। बे 76 बुथफोरनिफ्राय गोबां माने जोंनि बुथ कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिजों लोगोसे 10 youth 10 women बिसोरबो गासैबो फैजोबदों आरो दिनैनि बे बुथ सन्मेलनखौ जों साक्सेस जादों होननानै जोङो बुंनो हायो। दिनैनि बे बुथ सन्मेलननि गेजेरजों नैबेखौनो जोङो मोनसे मेसेज होनो लुबैदों जे फैगौ बिसायख'थि 2025 सेप्तेम्बर दानाव जानो गोनां जिथु बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो दरंगाजुलि समस्तिखौ जोङो उद्धार खालामनो हागोन। एबार जोङो दरंगाजुलि समस्तिनिफ्राय सासे एमसिएलए जोङो सायख'हरनानै जे सासे बे बिटिसिनि सासे एमसिएलएबो जों बानायनो हागोन आरो लोगोसे जों नैखौ बुंनाय जादों जों दरंगाजुलि समस्तिखौ उद्धार खालामनो थाखाय प्रतिथु जोंनि प्राइमारि कमिटिनि मावथिफ्रा आरो बुथ कमिटिनि मावथिफ्रा खामानि मावगासिनो दङ, गोसो मोदोम होनानै मावगासिनो दङ। बहाय दिनै बिपिएफ दलआ खुनुबोदि देरहानो हाया, मानो बिपिएफ दलनि जेसेबांनाखि मावथिफोर दङ बे मावथिफ्रा दिनै जोंनि इउपिपिएल दलाव फैनानै जयेन जाफैबाय। बिभिन्न जाति जनगोष्ठीफ्रा जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद सारनि दैदेननाय जिथु इउपिपिएल दोल बे दोलोआव निति आदर्श बेखौ बयबो माबानानै जोंनि दोलोआव जयेन जाफैदों आरो दलनि थाखाय खामानि मावगासिनो दं। फैगोन समाव जोङो दरंगाजुलि समस्तिखौ जोङो गोबां भटआव जोङो देरहालांनो हागोन, बे खनदेख गैया।